खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना आंनो मोनसे भिडिअ खोन्थानोसै आरोना जोङो रोङो ना रोङा बेखौहाय नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोर नाय लोगोफोर बे एकदम डेन्जार जोंबो हायो खोथायानो गैया दै बे बुस्थु मा बुस्थु बेलाय हिन्जावफ्राल' इदि ना हायो नामा इदि खालामनो हायो इदि बे मा बुस्थु बेयो नै बे मा बुस्थु बेबो हायोलै दे इदि होयो दा हिन्जावफ्राबो इदि होयो जोंबो इदिनो होयो रोङो माथो जोंबो होजोबखानोबो हाबावोसो जोङो मिलायाखै ना इदि रोङा सानदों जोंखौ अनेक बुस्थु दं नै जोंनाव बे मिलायाखै बेयावसो सोलायनो हायो ना बे मोनसे बे मोननै मोनथाम नामा बबेयाव खालामो बेखौ सामफ्राम फुरा देयासै मोनब्रै बेथ' थिगानो इयावहाय नै मा मोनदों लोगोफोर नोंसोरलाय नै जादोंना बरियानो ओमफ्राय दे नैखौ हरलाय नैबे बुस्थुखौहाय अरा बांद्रायबायलै है आखाइसो साफोनजों सुलायबायमोन आं दे थाथोंसै बे मुथासेल' हर सेरना मा बुस्थु बिदि नायदो CNN दद्र'बायसो माथो आवासानो होआसै मोनाखैलै दै होबावनांगोन नामा दाबो होजायो बाला हा मोनबाय होद मोनना मोना नायफिनलै आं हले रोङालै मोनना मोना मा जाखो